लोगोफोर दिनैनि बे भिडिअआ माने आपडेटनि सायाव निउसनि सायाव नङा स' दिनै मोनसे आं गोदान स्टाइलनि भिडिअ लाना फैदों बे भिडिअआ माने ओरैनो ब्लगिं खालामनाय जास्ट बियो आंनि फार्स्ट टाइम ब्लगिं निउस आरो माखासे आपडेटफोरनि अनगायै जों दा दंफैयो मा होनो हाग्रामा ब्रिजआवहाय सिगाङावनो जों दा आनारस जाना लाग्रोनो नागिरदों जायगाया माबायदि मोजां मोजां ना बिराद मोजां जानाया सिगां जानांगौ जेरावबो आमथिसुवानि जै भलेनाथ होननायनि जाबाय आमथिसुवानि दा नै बेखौ जाग्रोनायसै टेस्ट खालामनोसै आं माबायदि बिनि टेस्टखौ नोंथांमोनाबो टेस्ट खालामनानै नायनो हागोन आमथिसुवानि टेस्टआ आलादा जायो स' आं दा टेस्ट खालामनानै नोंथांमोननो खोन्थानोसै बे माबायदि आमथिसुवाया मा बुस्थुमोनलाय मोनसे बोथोरारि फोरबो ना बोथोरजों लोब्बा गोनां बेखायनो बयबो मा खालामनांगौ फालिनांगौ बिराद गोदै माने आमथिसुवानि टेस्टआ आलादासिन जायो बेनिखायनो आं जानानै नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोनाबो जादो न'आवहाय ओमफ्राय जों दा बहा दंफैयो जों दा दंफैयो हाग्रामा ब्रिजआवहाय दारिया लावजोब्बाय नै बांगाल बायदि हाग्रामा ब्रिजआव दुगैग्रोनोसै दसे लांसे खुबाय गरम बोथोरनि आमथिसुवानि माने दिनैथ' मोनसे बोथोरारि फोरबो जोंनि बर' हारिनि आरो सारा आसामावनो फालियो हारसाफ्रा अम्बुबासि होनना बुङो नामा बाहाय जों बर'फ्रा मा होनो आमथिसुवा दा नै लोगोआ होबाय आनारस जाखांबाय खान्थाल दंबावो राहा खान्थाल ओमफ्राय उनाव थाइबें थाइजौ माबा माबि दंबावो बै प्लास्टिकफ्राव ओमफ्राय गारि सिङाव दंबावो अनेक बुस्थु सावग्रा जाग्रानो ओमफ्राय आमथिसुवानि इन्जय खालामलांसै दा दैयाव दसे दुगैनोसै दुगैखांनानै दाना जापाव गाबोनथ' लाबोआखैलै जों लागाय खांख्राइखौ नुदों खांख्राइ खांख्राइ मोनबायबो दा मोनबाय खांख्राइ सावजादोसो दा मा खालामदों नों आखाइ खेबबायलै नै जा गिदिरखा आयदा ज'नोसैलै आइया केमेरा खेबनायावसो बेस्थ' दं अखुमसै नामा आदा होबाय नै सोरांबो दं मोखांबो दं जाबाय आदै जाबाय सिनायलाय गेरेबजोब्बाय आसिया दावहारु मोसौदारिया दावहारु गैया खांख्राइजों खेबजानानै आसियानो गुरुजोबनोसैमोन सि गिदिर नै हमथाखाबाय आं माबा ज'बायमोन गेरेबबायमोन नालाय ओमफ्राय हारा फुरा जाजोबगोन आं दाबो दुबु मोनबाय नै मोनबाय जों गुवाहाटि दैयावहाय खांख्राइ नागिरगासिनो गुवाहाटि दैयाव लोगोफोर बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो बिथाङा आंनि लोगोथार नोंथांमोना आरो आंनि डिसक्रिपसनावबो होगोन नोंथांमोना नायदै लिंकखौ नायलांबाय था नै खांख्राइया मोनबायबो खांख्राइ नागिरबावनोसै जों माने थोआखै जों सावनानैसो जानो नागिरदों बिनि थाखाय खांख्राइ नागिरबावगोन खांख्राइखौ माबायदि मोनो नै जों भिडिअ'हाय नागिरखांबाय सिगांहाय नोम्बौ आरो खोमायाव दै हाबबाय खांख्राइ नागिरगासिनो लोगोफोर नोंथांमोना दसेनि उनाव नाय जों माथाम मोनजेनबाय मासे आंखौ खेबदों दाबु दुबु जाजोबगोन आं दा दिन्थिलांगोन नोंसोरनो खांख्राइखौ माबायदि नागिरो खांख्राइ गुदुं नागिरदों जों दा खांख्राइ गुदुं नागिरगासिनो बिथाङा खांख्राइ गुदुं नागिरगासिनो खांख्राइ गुदुं नागिरनायाव मुखुबथार एकदमबारे मा होनो बेखौ दैसानि सेर सेर आरो दैसा जायो फाग्ला बे दैमानि सेर सेर बिमा दै मा दै होनो बेखौ नोंथांमोना आइ दै आइ रिभारनि हाग्रामा बर'ना माने बिमा दै होनना बुङो आरो ओंखायनो जों बर'नि रावखौनो बाहायनांगौ बे बिमा दै आरो बिमा दै मा दै खांख्राइ गुदुं मोनबाय मोनाखै र' ओरै मोननो हागौ बोरि नङा दैसो मासे बबाय मासे डेन्जार गिदिर
Ini basi hobaवबाय आसोला Hei, masih menunggu nih kangkringku, masih menunggu. Dapu gigi sudah kintu be, biarnya dapu gigi ya. Ekdom boleh biar di kangkring itu saunan chance sih mikuna. Jenggot hangai jadi kintu. Kangkring kangen kangkringku saunan pribadi cinta. Đâu rồi test kamera này nè. Nhiều rồi. Mau đi. Cứ thôi rồi. Beri ang. Lihat sebab dah. Mungkin belum. Mungkin aku menjadang. Đi khởi năng luôn xin mà. Nói chung là buri sampai pan dua. Tunggu. Mau lo đó cũng một cái này. Nhiều này cũng đúng không? Khang thấy cũng một sự.